जाबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर नै मानाबाय दा हरानो जासिगोन दिनै मुला बिलाइदो बेदरदो अनला संनायदो लोगोफोर नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मुला बिलाइ लाना फैदो लोगोफोर इखदो बेदरदो अनला संसै आरो इखौ सायग्रोना लानो लोगोफोर नायलांबानो जाबाय केप्सिकामखौ हाना लाबाय बेनिफ्राय बयल दाउ ओमफ्राय पियास नैबे माबा आलु एवनाय माबामोन खानसै आरो दानिया एसे एवनानै आलु एवनाय नुयो बेवहाय संफैबाय गरमाहाय बादि माने बुंनाङा आरो गरमखा हर जालायलांबाय गरमानो खारा पियासा माबाबाय बेयाव होनोसै बेदरखौ बरियानो एवना लानोसै आरो रुगारलाय लाङाखै आङो दसे होबावनानै माबाबाय बेयाव संख्रिनि दा मैगङावबो होबावखागोन ना बेनिफ्राय बाय लुनोसै आरो मा गोबाव जाबाय बयलार जाखायाखैमोन खिलिखौ जालायनो गोबाव जाबायना बयलारखौ आरो थाब थाबबो जाजाया देहाफोरखौ गाहाम मोनथारा मानोबा जौनि रं बाहाय दै ओंखारदो दैया रानथों दा जाबाय लोगोफोर बेखौ खांथ'ना दोननोसै खांथ'ना दोनो बेखौ मैया लोगोफोर मुला होबाय बेयाव होनोसै खारै बेखौ रहायग्रोना लानि बेयाव होनि संख्रि गेजेराव बोखारदों ना दा नायनानै होगोन आरो रुइग्रोथों बुरजा ग्लेबखांबाय नै दानिया बेयाव दै होनोसै बेयाव दै एसे होखायाखैमोन गावनि दैयानो ओंखारदो आरो ओरैनो रहायदां खारैल' होना खारै संख्रि होनानै सेस जाखाबाय गरमानो हरबाबो खारदिया दे बापरे दै होनानैसै दै होबावो इसनि होबाय दैखौ बेदरबो मोननांगोन ना लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ देना लानोसै सामब्राम गुफुरनि मैगङा गोदौबाय दा नै दै होखानानै माबाना लादों आङो बेखौ होनानैसै माबा गथा गथा खासियोना आंनिया बेनिखायनो बिदि खालामबाय आरो बरिया जागोन दा साना होनि र' साग्रोना होनि
जि बरिया जाबाय इगोदै दैदो माबाना लाबा एक्क' सिन्था गैया आरो गथा सथा खाया बरियानो जाखाबायबो बेदरखौबो होखाना लानोसै गोदौबाय थागोन आरो दा खानसिखौ गिलायनानै जि बरिया दा मोनबाय थागोन ada मोनाखै दासो बेदर होदों सानाव मुरुवा मायानो मुरुनो हाला जाबाय टपनि जि बरिया मोदोमनो खारायाव नांखाबाय इयाव नांखानाय बायदि मोनदों आं मोदोमनायखाय गोदौबाय थाथों दा बेदरा मोनथों बरिया गोदौबाय थादो बेयाव होनि जिरा गुन्दै बाहाय फोरानबावगोन आरो रानबावथों पामनि र' गरम दोनथानाया जाबाय इमान गरम हाबफ्राबो लांटाटास जागोन गरमजों थान्दा खाला जाबाय लोगोफोर खांसै बरियानो जाखाबाय नै जि बरियानो ओंखारबाय थांना दोनसै खांसै लोगोफोर दिनै खिन्थियावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर हरबो जाबाय नै फिथा खाथियाबो ओंखाम जानो मुरनो हाल्ला जाबाय थादों लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जालायबाय थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय